जिल्लानिफ्राय गोबां बेवहाय दैदेनगिरिफोर दं दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोर दं आरो आइजो अनसाय आफादनि दं आरो रायजो राजा बिथांमोना नैबे हर'जाननिफ्राय नबजित नार्जारि फंबायखौ बरायनानै लांफैनो नागिरदों बिथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ नैबे जोङो हर'जान होननाय जायगायाव दं गलाघाट जिल्लानिफ्राय गोबां रायजो राजा आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना नबजित नार्जारि फंबायखौ बरायनो नैबे हर'जानाव लांफैदों जोबोर गोजोन बाथ्रा बियो दा नैबे 20 किल'मिटार गोजाननिफ्रायनो नबजित नार्जारि फंबायखौ नैबे जाहैबाय नबजित बिबै नोंथांमोना नुदों नबजित नार्जारिनि बिबैयाबो बिथांखौ दा बरायना लांफैनो थाखाय गोजाननिफ्रायनो नै बेयाव नेनानै दंफैयो नोंथाङा दा नुगासिनो दं नैबे समाव हरिजानाव जों दंफैयो नबजित नार्जारि फंबायखौ गामिनि रायजो राजा आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेबायदि बरायनो थाखाय नेनानै दं बिथांखौ 20 किल'मिटार गोजाननिफ्रायनो बरायनानै न'सिम लानानै थांगोन नोंथांमोना नुगासिनो दं दा जोङो दङ हरिजानाव बे कार्बि आंलंआनो गोलैयो नाथाय गलाघाट जिल्लाया बिनिफ्राय बारा गोजानाव गैला बारा डिस्टेन्सआव गैला गलाघाट जिल्लाया 7-8 किल'मिटार बिनिफ्राय डिस्टेन्सआ जोङो बिथाङा सफैबाय बिथांनि न'खरनि गोबां दासो नुदों बिथांनि बिबैयाबो एकदम 20 किल'मिटारसिम फैनानै नबजित नार्जारि फंबायखौ लोगो हमफैदों दा बरायनानै लांगोन बिनिफ्राय गोबां गारि फैदों 20थासो गारि फैदों जोंनि जायगानिफ्राय सानखाथिनिफ्राय आरो गलाघाटनि माखासे जोंनि बिथांनि न'खरनि मानसिफोर आरो गोबां बर'नि आफादफोर दं बेवहाय आइजो अनसाय आफादनिबो फैदों आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो नबजित नार्जारिखौ नैबे हर'जाननिफ्रायनो बरायनानै लांनो थाखाय फैदों दा नोंथांमोना नुगासिनो दं नैबे समाव गोबां मोनसे इमोसन आरो लकेलनि सानैसो दं बिथांखौ नायनो होननानै दा बिथांमोना बेखौ लोगो हमदों दा बेवहाय गासैबो जाहैबाय नबजित नार्जारिनि खाथि खाला न'खरनि गोजा फ्राय बेयाव दङ बिथांमोनाबो फैदों खस्थ' खालामनानैबाबो नैबे समाव फैदों दा नैबे समाव जोङो थांफिनसिगोन नैबे समाव जोङो थांसिगोन जोंनि नबजित नार्जारि फंबाय डिस्ट्रिक्ट आरो न'खराव बिथाङा नैबे समाव थांसिगोन नोंथांमोना नुगासिनो दं जों नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन ससे समसिम दा नैबे समाव जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु एबसुनि जोंहा पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि दं बिरखां नार्जारि बिथाङाबो जोंनि गलाघाटनिनो हम डिस्ट्रिक्ट मैया जों ज' नबजित नार्जारिजों जयैनो बिथाङा फैदों न'सिम फैदों दा बिथाङा न'आवबो हाबलांसिगोन साननैसो दा नैबे समाव नबजित नार्जारि फंबाया दिनैसो न'आव सफैबाय नङा होमबा दा बेनि सोमोन्दै नायगिरि बिथांमोनसिम फंनैसो आदसा खुलुमबाय बयनिसिमबो जों मैयानिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दा नबजित नार्जारिखौ डिआरडि लिटिल मास्टार सिजननिफ्रायबो देरहानाय बिथांखौ जों मैयानिफ्रायनो गासैबो बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव हाबनानै लोगोसे आरो बिटिआरनि बायजोआव थानाय माखासे जिल्लाफ्रावबो हाबनानै जों बिथांखौ बरायहोबोबाय आरो दिनै जोंनि हम डिस्ट्रिक्ट गलाघाट बिथाङा गावनि न'खराव थांगासिनो दङ गलाघाटनि माखासे गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो सिसुपानि दखा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जयैनो नैबे कार्बि आंलं जिल्लानि बकाजानि नैबे सरिहोजान होननाय मोनसे जायगानिफ्राय बिथांखौ बरायनानै लांगासिनो दा बेनिफ्राय जों थांनानै डाइरेक्ट बिथांनि न'सुंसे सेरावनो थानाय सानखाथि होननाय मोनसे ओनसोलाव बिथांखौ जों दा मोनसे गिदिर बरायनाय मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानो थांगासिनो दङ गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांसिम बिथाङा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथाङा दा जोङो नैबे जायगानिफ्राय जोङो आगारबाय जोङो बारा गोजान नङा बिनिफ्राय जोंनि न'आ बा नबजित फंबायनि न'आ बिनिफ्राय बारा गोजान जाया 15-20 किल'मिटार डिस्टेन्स जागोन दा बेबायदिनो थांगासिनो दं जोङो नैबे जाहैबाय बुकाजान रड बियो बुकाजान रड नैबे देवपानिबो मोनहैगोन बेजों
हरियजान होनना बुङो नैबे खन्द'खौ दा गोबां लाइन जादों मानसिफ्रा लाइन जानानै सिजेल बानायनो नागिरदों नोंथांमोन आं दिन्थिनो नाजागोन सिजेल बानायनो नागिरदों बयबो रंजा बाजा बे गासैबो नबजित नार्जारि फंबायखौ बरायनो फैनाय गारि गोजा लाइन बानायनांगोन मानो होनबा होंगो दोंगो बिदि थांजानाय नङा जोंनि जोङो नबजित नार्जारि आरो नैबे जोंनि गारि बे जों गेजेराव दोनदों जोंखौ ओमफ्राय माखासे सिगांथिं 10थासो गारि दं ओमफ्राय उनथिंजायबो 10थासो गारि दङ ओमफ्राय माखासे बाइकजोंबो फैनाय दं बिथांमोना आलादा सिगाङाव दंहैग्रो गासै माने 30सो गारि दङ गाव गावनि पार्सनेल गारिजों बिथांमोना फैदों गोबां ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो फैदों बिथांखौ बरायनो थाखाय मानो होनबा गोबाव सम जाबाय बिथाङा मुम्बाइआव गोबां डि लिटिल मास्टाराव बिथाङा मोसानाय बै समा गोबाव सम जाबाय जेरावनाखि न'निफ्राय बिथाङा जानगाराव दंमोन दा बिथाङाबो जोबोद बिथांनि मेगनावबो मोदै गदों नबजित नार्जारि फंबायनि मानो होनबा गोबाव सम बिथाङा गावनि जायगानि आंगोफोरजों आरो न'खरनि आंगोफोरजों बिथाङा लोगो मोनाखैमोन नाथाय दिनै बे समाव बिथाङा गावनि बिबैखौ नुदों बिबैखौ नुनानै लोगो मोननानै बिबैया बाम खालामदों बिथांखौ मेगनाव मोदै गदों नबजित नार्जारि फंबायनि गोबाव समसिम बिथाङा न'खरनिफ्राय जानगाराव थानाय बायदि जादों जेरावनाखि गावनि माखासे थांखिखौ जाफुंसार होनो बिथाङा मुम्बाइसिम थांदोंमोन आरो दिनै जाफुंसार जानानै फैबाय होननांगोन बे गाव जाफुंसारनायजों लोगोसे बिथाङा दुलाराय बर' माहारिखौनो जोंखौ सिनायथि होबोबाय आरो बे सिनायथि होनाया जोंनि माहारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जेरावनाखि जोङो बे 9 बोसोर बैसोआवनो सासे जि गथ'नि बैसोआ बे गेलेनायनि समसोमोन नाथाय बे समावनो बियो गावनि माखासे नाजाथाबनाय गोब्राब नाजानायजों मोसानायाव जाफुंसार जानानै दिनै गावजों लोगोसे जोंनि बर' माहारिखौ दिनै जोंनि बुहुमनि गेजेरावनो सिनायथि होबाय जानो हागौ बिथांनि बे बैसोआ 9 बोसोर जानो हागौ नाथाय बिथांनि नैबे सिनायथिया बयनिबो गोसोखौ गोजोन होदों आरो गोमोहाब होदों दिनै बिथांनि बे समाव गोबां गथ' गथायफ्रानो गेलेनाय आरो फरायनायनि समसोमोन नाथाय बे समावनो बिथाङा गावनि थांखि मोसानायखौ गोब्राब नाजाथाबनाय लानानै जाफुंसारनायनि मोनसे लामायाव लांदों आरो बे जाफुंसारनाया नबजित नार्जारि फंबायजों लोगोसे जोंनि बर' हारियाबो बेवहाय गोबां बिहोमा दं बेबायदिनो नोंथांमोन आं दिन्थिलांगासिनो दं नायगिरि बिथांमोना नायदों आरो कमेन्टबो हरदों गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम आंनाव फैदों सम्पा बर' कंग्रेचुलेसन माय डियार नबजित बाबा अरायबो दावगालांनो हाथों नों गोजौआव येस नंगौ बिथांनि दावगालांनायनि सेथि आगाना जागायबाय आरो इयुनावबो आरो साबसिननिफ्राय हामसिन बिथाङा दावगालांबाय थानो हायो दा बिनि थाखाय जों दुलाराय जोंनि बर' माहारि आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ जोङो गोजौआव गाखोनो थाखाय बिहोमा होबाय थानांगोन आरो बिथांखौ थुलुंगा होबाय थानांगोन सजेन बसुमतारी मेनि कंग्रेचुलेसन थेंक इउ स' नाइस आदा नंगौ येस इयुनावबो जों नबजित नार्जारि फंबाय बायदि मोनबाय थानो हायो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरबाय दा नैबे समाव जोंजों दंफायो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा फंनैसो दा माबायदि सिचुवेसन जानानै दं नबजित नार्जारि फंबायखौ बिथाङा खबर लाहरदोंमोन सानखाथियाव मा जानानै दं दा बिनि परिबेसा बिनि सोमोन्दै फंनैसो बुंदों खुलुमबाय जों बयबो मिन्थिखाबाय आरो जों बयबो मिन्थियो दि गोबां दिननि उनाव जोंनि नबजित फंबाया जोंनि गलाघाटनि नबजित फंबाया दान्स इन्डिया दान्सआव
उइनार जानानै फैदों दा बयबो जोंनि गलाघाटनि रायजो राजाफोरा बिथांखौ नायनो थाखाय जोबोद खस्थ'यै नेनानै दंगासिनो दङ दाखालिनो बिथाङा गुवाहाटियाव लेन्ड खालामफैदों दा मैया डाइरेक्ट जों बिथांखौ क'क्राझाराव लाना थांदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बाहाय बिथांखौ बरायदों मान बावदों आरो बिदिनो लोगोसे गोबां जिल्लायाव ओरै क'क्राझारनिफ्राय फैनानै चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर तेजपुर गोबां डिस्ट्रिक्टआव ओरै नलबारि बरपेटा ओरै फैनानै नगाव मरिगाव कार्बि आंलं गोबां जायगायाव बिथांखौ रायजो राजाफोरा बरायदों मान बावदों लोगो हमदों नायदों बयबो दा बिनि थाखाय समा एसे गोबाव जादों जों दाखालिनो सफैनाय नबजित नार्जारिया फैयै फैयै दिनैसो गावनि हम डिस्ट्रिक्ट गलाघाटआव सफैदों बयबो रायजो राजाफोरा गोबां माने आसा खालामनानै दङ माला सफैगोन गावनि जिल्लायाव गावनि न'आव आरो गामिनि रायजो राजाफोरखौथ' मा बुंबावनो बिथां फैदों होननाय खोनानाय लोगो लोगो दा जानाय लोंनाय गारजोबनानै बिथांखौ नायनो गामियाव नेगासिनो दङ बयबो जोंनो फन हरगासिनो दङ माबार थाब थाब नबजित नार्जारिखौ लाना फै गामियाव जों नायनो लुबैथारबाय बिदि माने जोंसिम मेसेज फैगासिनो दं आरो नबजित नार्जारिखौ नायनो दा बयबो जों मिथिखाबाय जोंनि गावनि गामिनि गावनि जायगानि गावनि ओनसोलनि सासे गथ'आ नेसनेल लेभेलनि मोनसे रियेलिटि श'आव एथ' गिदिर मोनसे मुं खालामनानै फैबाय जोंनि जायगा जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि आसामनि थाखाय दा बाहायथ' बयहाबो नायनो लुगैया थाखागोन बिनिखायनो जों जेसेबां हायो थाब थाब जों न'आव सहैनो नाजागासिनो दङ जों जेरावबो थाथ' थुथ' खालामथ'वाखै मानोना रायजो राजाफोरा नबजितखौ नायनो थाखाय नेगासिनो दं गावनि गामियाव गावनि न' सेरावनो बिथांखौ नायनो गोबां रायजो राजाफोरा जोंनि गलाघाट जिल्लानि गलाघाट जिल्लानि नंजोबा खावसे जोंनि सिसुपानि ओनसोल होनो बे ओनसोलखौ बिथांनि गामिखौ नबजित नार्जारिनि गामि बा ओनसोलखौ सिसुपानि ओनसोल होनो बे ओनसोलनि फ्राय रायजो राजाफोरा दा नबजित नार्जारिखौ खेबसे नायनो थाखाय खेबसे दर्शन मोननो थाखाय नेनानै दङ दा जों बिनिखायनो जों जा हायो एसे थाब जन खालामदों गोबां दल संगठनफोरा बिथांखौ बरायनो थाखाय नेनानै दंगासिनो दङ जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बाहाय मोनसे नबजित नार्जारिखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादों सानखाथियाव जोबोद जों बरायनो लादों नबजित नार्जारिखौ गोबां रायजो राजाफोरानो बिथांखौ बरायफैगोन दा बिनि थाखायनो जों जेसेबां हायो थाब थाब थांगासिनो दङ गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दा नैबे समाव जोंजों दंफाबावो दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्लानि मानगोनां लेङाइ आफादगिरि सन्जय ब्रह्म बिथां दङ जोङो बिथाङाबो दा बे दा बिथांखौ जे बरायनो फैदों दा बिनि सोमोन्दै माबायदि एरेन्जमेन्ट जादों माबायदि बिथाङा फंनैसो फोरमायगोन नोंथांमोननि गेजेराव गिबि गिबियावनो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनायखौ जासिदों जों दिनै थारैनो खोब गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव जोंनि मेगनावनो देरनाय उन्दै सासे गथ'सा नबजित नार्जारि बिथाङा DID लिटल मास्टार सिजन 5 रियेलिटि श' बे जे रियेलिटि श'आव बिथाङा देरहासार जानो हाबाय थ' बेयो जोंनि बिथांनि देरहासारनाया जोंनि बर' हारिनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा आरो खोब गावनि नाजानायनि गेजेरजों बिथाङा दिनै देरहासार जाबोनो हादों थ' बेवहाय जोङो हुम जिल्ला हिसाबै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों खोब गोजोननाय मोनदों जे थारैनो गमामायैनो खना खनला गामियावबो सासे मोजां बिथाङा मोसाखावरि हिसाबै दिनै दिन्थिफुंनो हादों आरो बिथांनि देरहासारनाया गावनिल' जानानै थायाखै बिथांनि देरहासारनाया जोंनि हारिनि थाखाय जादों आरो जोंनि जिल्लाखौ खोब नाम खामायबोनो हादों थ' बे समाव जों बिथांखौबो खोब रोजा रोजा साबायखर जासिदों आरो बिथांनि न'खरनि जाय बिमा बिफाबो खोब खस्थ'नि गेजेरजों नाजानानै बिथांमोनहा मोसाहोनानै दिनै नैबे स्टेजसिम बिथांमोनहा हाबाय अराय जोंथि अलंबार बायदि जोंथ'ना थागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो सिसुपानि दख'रा दुलाराय बर'
जिबायदि एरेन्जमेन्ट खालामबाय थ' बेखौ जों खोब गोग्गानाय मोनदों, जों खोब गोजोननाय मोनदों। थ' बिथांमोननि नाजानायाव बे रेलिया जाबाय थागोन। थारैनो जे नबजित नार्जारिया गोबाव समनिफ्राय रियेलिटि श'आव मोसाबाय थानानै जिहेतु बिथाङा दिनैसो गिबि आगान गावनि न'आव गिबि आगान होफैदों। थ' बै आगान होफैनायाव ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा थ' बिथांखौ नायनो थाखाय खोब नायनो लुबैनानै दङ। थ' बिथांखौ जोङो दा लांबाय थादों। आं नैबे समाव थ' नैबेखिनिखौनो बुंबाय। फिन खेबसेबाव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम, बिथाङा गोबां फोरमायबाय। दा नैबे समाव थांगासिनो दं जोङो। गोबां बेवहाय नबजितनि बेनार आरो पस्टारखौ सिथाबनानै गासैबो रायजो राजा बिथांमोना आरो आफादनि माखासे मावथि बिथांमोना बिथांखौ बरायनानै लांगासिनो दं। दा बे समाव जों एसे गोबारै थांनो नाजागोन, माने एसे स्पिडै थांनो नाजागोन। माने जाम जायो, बांद्राय बुरजा गारि माने थुबुर जाबा जामा बारा जायो। ओंखायनो एसे स्पिड थांनानै एसे गोजान गोजान डिसटेन्सआव थांनो नाजादों। नोंथांमोना दा नुगासिनो दं, बेवहाय गारि गोबां दं। बिनि गेजेरावनो आं नबजित नार्जारि थानाय गारिखौ आङो दिन्थिहरनो नाजागोन। बै सिगाङाव नुनाय गंसे इन'भा गारि थांगासिनो दं। बे इन'भा गारियावनो नबजित नार्जारि फंबाया बेवहाय दङ आरो बिथांनि बिफा उपेन नार्जारि आरो बिमा जिरना नार्जारि आरो बिथांनि फोरोंगिरि दिपिका मार्जिया बेयावनो गाखोनानै दं। दा जोङो ओरै थांगासिनो दं। देवपानियाथ' बारा गोजान गैला नङा होमबा? देवपानि मन्दिर नोंथांमोना खोनादों जानो हागौ। बे देवपानि मन्दिर बे गोबां माने मुंदांखा, माने गोसोनि साननाय आरो बायदिसिनानि बिथिङाव बेवहाय फैनानै बयबो रायजो राजा बिथांमोना आर'ज खालामफैयो। माने देबि मा दुर्गानि बेवहाय मुरथि दङ, जेरावनाखि बेवहाय बोर बियोब्ला गावनि साननायखौ आर'ज खालामोब्ला माने साननाया जाफुङो। दा बारा गोजान गैला बे देवपानि होननाय बे मन्दिरा। नबजितनि थाखाय गोबां बोरबो बिफैदोंमोन, जेरावनाखि दिनै जाफुंसार जाबाय। बयबो नै गथ'फ्रा लामा लामा ओंखारनानै दङ, माने मिथिखादों बिसोरो माने नबजित नार्जारि फंबाया फैगासिनो दं होननानै लामा लामा ओंखारनानै दं। सोरबा सोरबा गोबां मिथिनानै दंखाजोबो। दा समनि माखासे नोजोर होनानै माने जोङो एसे थाब माने जायगायाव सहैनो नाजागासिनो दं। मानो होनबा जायगायाव गोबां रायजो राजा बिथांमोना नेनानै दं, जेरावनाखि नबजित नार्जारि फंबायखौ बरायनो। नैबे जाहैबाय नबजित नार्जारि गाखोनाय इन'भा। बियो क'क्राझारनिफ्रायनो दासिमबो दंगासिनो दं। जोंखौ मोजाङै मोजां फैनो थाखाय बा नबजित नार्जारि फंबाया मोजाङै मोजां न'आव सफैनो थाखाय क'क्राझारनिफ्रायनो बे गारिखौ हरदों नङा होमबा? सेन्ट्रेल मिरु एबसुआ मोजाङै मोजां फैनो थाखाय नबजित नार्जारि फंबायनि न'सिम दोनफैनो थाखाय बे गारिखौ हरदों। दा नैबे समाव दिपिका मार्जि मेमआ बाहेरायाव ओंखारदों दसे सम। मानो होनबा बे एरियायानो जाहैबाय दिपिका मार्जिनि एरिया। गोलाघाटजों नांजाबनाय बियो सिमा, बियो माने सिमा। ओरै कार्बि आंलं, ओरै गलाघाट, माने नैबे लामायानो माने माबा खालामो, बोखावो नङा होमबा? ओरै फारसे एसे सिगाङाव दङ जेनेबा बै दैमा धनस्रि दै, बेबो बोखावो गलाघाट आरो कार्बि आंलंखौ। मा जादों? माने मेम दिपिका मार्जि मेमनि माने सोरबा मानसि माने फैगासिनो दं होनदों, ओंखायनो दसे थाथ'दों, माने सानखाथि फारसे थांगोन।
नों दा थांनो सोर गेला बिलाव बे गेला बिल नङा जानो बेखौ निउस खालामनो बे बेवहाय बानायहोना आराम गेला बिलाव बे समाव नोंथांमोननो आङो नैबे लाइभखौ आं दान्दिसे दानथ'नो सानदों दा आङो एसे मुहुर्त समाव नोंथांमोन दिन्थिहर बेखिनिखौ दिन्थिनानै दान्दिसे समाव आं दोनथ'नो सानदों नोंथांमोनहा फिन आङो नोंथांमोननो देखायफिनगोन नैबे समाव नोंथांमोनखौ निफ्राय आं दान्दिसे सम दोनथ'नो सानबाय गोजोन्थों जै बर' हारिनि दानथ'बाय